दिनै जमदुवार बियाबनि सिङाव थानाय लोगोसेयै गसाइगाव समस्तिनि बियाबनि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ फोथाराव बिथाङा दिनै नुजाफैगोन आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा जों बेखौ जोबोर गोजोननायजों ओनसोलनि जानानै बरायदों खारन सासे चिफ मिनिस्टारा जोंनि ओनसोलाव फैनाया बे गाहाम मोनसे खौरां दा बेवहाय गुबुनफ्रा गुबुन नोजोरै नायनो हागौ दा इलेक्शना खाथिसै बिटिसिनि बिसायख'थिया बेखौ लानानै जिहेतुके बिथाङा सिएमब्लाबो मोनसे पार्टिखौ बिथाङा रिप्रेजेन्ट खालायो एबा मोनसे पार्टियाव बिथाङा दङखाय बिजेपि दोलोआव दङखाय बिजेपि दोलोनिबो बाथ्रा बुंनायनि अधिकारा बिथांनाव दङ आरो बिजेपिनि जानानै खामानि मावनांगौआबो बिथांनि दायित्व दा बेनिखायनो जोङो बिथांनि फैनायखौ जों बरायदोंसो जों बेवहाय खुनु संकित जायाखै लोगोसेयै जिहेतुके एबार गुबुन गुबुन समफ्राव जों नुदोंमोन थांनाय 17 बोसोराव गुबुन गुबुन दोलोनि बिजाथिफ्राबो गेलेनो थाखाय बिथांमोना गियोमोन नाथाय मानगोनां प्रमद बर'आ जे समनिफ्राय बेवहाय बिटिआरनि चिफ जादों बे समनिफ्राय लानानै जों बयखौबो खावलायदों जे गणतन्त्रखौ जों फोथांनानै लाखिनांगौ गणतन्त्रखौ फोथांनानै लाखिनांगौबा बिभिन्न दल संगठन जायफ्रा गोसो बिथांमोना मोनफ्रोमबो बिसायख'थियाव पार्टिसिपेट खालामनो हानायनि बिथांमोना अधिकार दङ दा बेखौ दिनैहाय मोननो हादों आरो बे परिबेसखौ जों फैनाय लोगो लोगो एबा बिटिआर सरकारखौ इउपिपिएल दोलोआ सालायनाय लोगो लोगो गोजोन मोनसे थासारि भातृत्व आरो जौगानाय जिहेतुके फैदों बेनिखायनो बयबो दिनै पार्टिसिपेट खालामनो थाखाय बेवहाय फैदों जों बयखौबो वेलकाम खालामदों बिजेपि दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव माबायदि गोहोम गोलैयो बिथांमोना माबोरै खामानि मावदों बिथांमोननि सायावसो सोनारगोन खारन सोरनि दोलोनि गोहोमा बेसेबां बेखौ जोङो बावहाय गसंनानै बेनिफ्राय सिनायनो हाया नाथायबा जों बेखौनो बुंगोन जे इउपिपिएल दोलो हिसाबै जों एबार मोनसे मोजां रिजाल्ट खालामगोन जे रिजाल्टनि दारै जोङो इउपिपिएल दोलोआनो हारसिङै जोङो सरकार दानो हानायनि केपासिटिया बाव जागोन आरो लोगोसे प्रमद बर' बिथाङानो फिन खेबसे चिफ जानो थांगासिनो दङ जोङो खालि जमदुवार बियाबल' नङा बुंनो थाङोबा गसाइगाव समस्तिनि बेंखनाव थानाय जेसेबां ओनसोलफोर दङ बेयाव जों आथिखालाव आराय दिगनिफ्राय आरो लोगोसे एसअपिडि बेनिफ्राय जोङो लामाजों लोगोसे जायगा जायगा कालभार दालां बेखौ बेखेवनाय हाबाफारि दाखालिनिफ्राय जों लागासिनो दं दाबो जोङो गोबां बेबायदि लामा बेखेवनानै फैबाय दा आथिखालाव जोङो नैबे लावख्रिगुरि ओनसोलाव दंफैयो बेवहाय ओरै बर' आरो सान्थालि मेजर मोनसे गामि बियो बाव मोनसे दैसा दङ बे दैसाखौ बिथांमोना बारनो थाखाय गोबाव समनिफ्राय नाजादोंमोनबाबो नाथाय बिथांमोना मोननो हायाखै थांनाय बिपिएफ आमोलनि सरकारावबो बिथांमोना बेखौ खुद्रिसारदोंमोन बिदोंमोन नाथाय 17 बोसोर बारखांनायनि उनावबो बिथांमोना मोननो हायाखै नाथाय नैबे 5 बोसोरनि गेजेराव जोंनि बिटिआर सरकारखौ मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिथाङा जे गुसुं समनि गेजेरावनो गोबां जायगायाव जेरैबायदि हान्था मेलानि सुजुग सुबिदाखौ खालामना होदों थिग बेबादिनो दा नैबे लावख्रिगुरि ओनसोलावबो बर' आरो सान्थालि बिदा फंबायनि गेजेराव थांलाय फैलाय खालामग्रा नैबे दैसानि सायाव मोनसे बेबादि ब्रिज बिथाङा दिनै सेंसन हरबाय बेनिखायनो आङो बे जायगानिफ्राय थानानै आंनि तरफनिफ्राय आरो रायजो राजानि जानानै आङो एसे बिथांनिसिम थेंक्स हरदों आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोङो रायजो राजाफोरनि अनसायनाय मदद मोननानै आरोबाव साबसिनथारै बे ओनसोलखौ जौगाहोनायनि थाखाय जोंहा थांखि दङ मानोना बे ओनसोला जोबोद गोग्लैसोनाय ओनसोलमोन जों बयबो मिथिगौ जमदुवार बियाबनि नैबे साहा फारसे थानाय गोबां ओनसोलानो लामा सामा हान्था मेला खालामनांगौनि थाखाय गैयामोन नाथाय जोङो नैबे 5 बोसोराव आरो आंनि बे 4 बोसोरनि एसे बारा थांनाय समाव एमएलए फान्डजों लोगोसेयै जोंनि बिटिआरनिफ्रायबो गोबां फान्डआ बाव हाबसननानै दङ आरो खामानि मावनो थाखाय जों सुजुगखौ मोनदों दा बेनिखायनो आं खेबसेयैनो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो थेंक्स होदों बेवहाय आइआरडिएफनिबो मोनसे गोबां खामानि दङ आरो लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो थेंक्स होदों बिथाङाबो गावनि फान्डनिफ्राय गोबां बेवहाय खामानिखौ हरनाय जादों गतिके रायजो राजाफोरा दिनै जोबोद गोजोननाय बिथांमोना फोरमायदों दा बेखेवनायाव लैहोर लैहोर बिथांमोना फैदों जे थारैनो बे ओनसोलनि गोबाव समनि जेंनाया दिनैनिफ्राय बे जोबनायनि लामायाव